हांगारखौ थुफ्लेदों आरोना नैबे थावजों गलायसिगोन मोसौनाव फोननो थाखाय हांगारखौ बिदि बानायो आरोना जिगाबनि हांगार बे जाबाय मोसौनाव फथा फोननो थाखाय नै बिदि बानायो आरोना जाबाय इयो बास नै दानिया बेजों ओरैजाय थुसिगोन आरो नैथिंजाय लाव फान्थाव हालदै बायदिसिना थुनाय आरोना नै इयो नै जाजोब्बाय बिथिं रेडि जाबाय आरोना नै दायो बेखौ मोसौनाव थुबानो जाबाय फथा होबानो जाबाय आरोना रेडि नै गाइस दायो बेखौ फोननोसै आरोना बे जाबाय हांगारजों थावजों गलायनाया मोसौनाव लागायनोसै आरोना फोथाखौ लागायग्रोनोसै मोसौनाव लागायजागोन जायालै फोथा थाबाय nhiều đấy không ạ? Tên gì vậy? Người ta phân vậy, tên gọi là DS là cái thêm lá đơn sen là gì cho mày? Cái đơn nhỉ? Theo phone lần, bây giờ theo phone lần rồi. Chà mày cái sao cái sao chiếc nó cắt đâu ra? Còn lại riding sai đến thêm lá đơn nữa. Dẹp mình ngó. Đây yo. Này, lau ra phân ra kalam xe bạc này bây giờ đi cái gì nó mà sụp đi này hay. Di mà sụp tiếng rồi này. Ready जाबाय इखिनि गोबां नियम दंमोन आरोना गोदो बुंनो थाङोबा फागा इखिनि मोसौ दोननानै गोदान खायोमोन आरोना फागाजों दिनैहाय इखिनि फागाजों खाथ'ला दंखायो आरोना पुरनायानो सोलिगोन बेखायनो गोदानजों खाथ'ला नियमा इखिनि गैलानो आरो बुंनो थाङोबा जोबलांसिगोन बिदिनो सोरनावबाथ' मोसौआनो गैला माखौ थुखैयो नङा होमबा आथिखालाव गोबां सोलायबाय आरोना अब्लाबो जा नियम दं बेखौ एसे खालामना दोननोसै आरोना लेट्स गो गाइस नै दायो दैमायाव लाबोबाय आरोना थुखैनो मालाय थुखैखांजोब्बायानो लांजोब्बाय आरोना हमग्रा जाहोनो दिरुङाव हमनानै ला मोनहै खाबाय बाल दिग्लिलिटि बुनो मोनासै आरोना दाहाय दोनायाव एसे खनसे ओइ एबार होबाय खैजिमाया मा डिजाइननि बहा गां जाजोबलायबाय नै गिदिर गिदिरथ' नायलाय बिदिया दा जादों गिदिर गिदिर जाजोब्बाय बिदियाबो जि गिदिर गिदिर नुवाखै बिदियाबो गिदिर गिदिर जानो मोजां शेष hey bora potabot bora ai bro ayo oi bro potabot joldi karo she Sub sudah bawa bidia gegem dong. Sembro. Dah sada. Kejima. Pola.
मा सानदों नोंथाङा खैजिमा जानो सानदों नामा होबाय नै खैजिमा जाग्राया नालाय ओंखारफिननांबाय ओइ इखौ बोख्लायथ' नै दान्दाया नै गोगोम दंखायो आरोना नै बिराद गिदिर बाहाया बियो बे बाहासिखौ हानबाथाय जाखासिगोन बायदि मोनदां नै गोगोम गिदिरखा नै बाहाया बिथिं मुसि बबाय गैया होनदोंना नोंसोरो बिदि गोदानाव थाखायो बिदि माबानोबाथाय गोदान लुना थायो एबार मिथिबाय ना दिननिफ्राय लखबदो इखो ओमफ्राय इखो बिमाखौ माबादो मुसिखो आलायसैलाय हा गिदिर गिदिरलै ना हाख्लायथार बोख्लायथार बायलांगोन दालाया बास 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 पला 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 बाथियाला बिमाफ्रा गांजाजोब्बाय नै जाबाय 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 खैजिमाया खैथां खैथां मोनामदों बिमायासो बांसिन बिमा गोजा सोदो थांसै लासार ना जोंना हानाया नै गोगोम दंखायो मोसादो जोंना नै दङ गोगोम दंखायो खेला नै बिमाजोंसो खुबैलायदो आरो ना गोगोम दंखायो नै खोनफैयो ओरैखौ आंनो हरदोलै आं थांसै गोगोम दंखायो नै गोगोम गिदिर गिदिर नै नोंसोर बासिनायाबा आंनो हरदो आं लानानै नै गार'जोब्बाय बिराद गिदिर दं लस खालामनांला इखो सोदो थ्रोब सोदो बास बास जाबाय जाबाय खारदो बैसागोनि नामाव देग्लाय नै होलायबाय बोसोर गोदाननि आयु बेसे बुरजा दङ बिदैया गोगोम दङ नै वाव बेलाय गोगोम दं माथो जाब्रा गोजाखौनो गोगोमनो जाखाबाय बिमाया नंखाय बोसोर गोदान नामाव नै गास खैजिमा जागोनदो आरोना जोङो हानखांबाय ओमफ्राय नै दायो बासिगासिनो दं आरोना जाब्राखौ बिमाखौ जागोन फाग्ला बिमा लासै लासै बर' कथा नाजानाय नेखि वाय गोदान बोसोरनि खैजिमा बिदैजों बासिबावनांगौ इयो खेला बिराद गोखै मोनजागोन जाबाय जाबाय सिङावसो माला बख'नानै एक्सट्रा दोनसैब्रा हाय हाय खैजिमा बिदै गेब्लेगोन नाथाय गेब्लेगोन इखौ लाफानाय लखबदिखौ फिल्टार नै बिमा गोजा बिमा गोजा बिदै गोजा नै बियो बेलेग ओमफ्राय नै बिदै गोजासिन आरोना फिल्टार बानायदो दायो नै गारजोबनांगोन बिमा गोजा आरोना नै गैयाबा बुंनादो खैजिमा नै बिदै गोजा दं आरोना वाव बेखौ गम मोनजानाय मोनब्ला साबायनि बास्ल' गैला
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।